Ele belum jam ni. Bazi jom kenapa ni? Mada. Oma kau bisa berapa sana ye? Oma kau, nak kau berapa sana ye? Isul nua. Isul nua. Neng lagi bisa berapa sana ye? Sana ye apa? Hah? Bisa sana ye? Hayo. Hayo. Neng lagi bisa berapa sana ye? Oma kau? Burja. Burza. Bisa burza. Oma masih kau sana kan ya? Oma masih kau sana hajukan nggak? Sana hajukan nggak? Ayo, deh, leman sebesar cute kah? Bekan dulu funda. Behezeng tuh, kelihatan baik. Hoi, apa bedor? Pura sana ini pura ready hari kina. Kamu siapa? Telabra. Telabra. Beza bay, denjar rumah. Kepgan. Naik ni leh. Hah? Leh. Bazu ni ura. Bekun lade. Ay, Ni leh. Oi. sana ini ya? Ayah. Siapa? Sengko. Liang besar sih lama. Tasty. Korea. Nah, logo फ्रा सफैबाय आरो ओमफ्राय दा बिसोरो लामाखौहाय मिथियाथ' ओमफ्राय ससे आं लाइन थांगासिनो दं आरो लामाया माने हाग्राबारि नै एसे ओमफ्राय हाग्राबारि माने मेन लामा दं खिन्थु मेन लामाजोंहाय बिसोरो फैनो रोङासै आरो ना थ' आङो दायो बारस'नानै दा बिसोरखौ लोगो हमनानै मेन लामाजोंहाय आं बिसोरखौ लाबोनोसै थ' लोगोफोर नायदो सोर लोगोफोर फैदों दिनैहाय जोंनि न'आवहाय नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरो मेंलायलायबाय आङो ससे खारबोबाय आङो गोजानथारमोन एसे आसा खालामदों नोंथांमोना नायबाय थादो आरो बिथिं जोंहा थाख्लाय साराबो फैगासिनो दं होनना बुंदों लामा ससे सफैबाय दा नोंथांमोना नायदो माबायदि जालाङो आंनि भिडिअफ्रा लोगोफोर नैबे जोंहा सारदै बस बिथाङा हस्पिटालावहाय मावो माबायावहाय लवार आसामावहाय ना लवार आसामावहाय मावो ओमफ्राय दा सोरबा हा फट' लानांगौमोन ना लानांगोन दा लागोन आसाम थांलाय जों थांलाय ज' लानोसैब्रा ओजोंहाय फट' लानोसै ज'नो ओजोंहाय र' बिसोर सफैनानै दं बबेथो गारियालाय दे र' ओमफ्राय र' अबावथो दं बिसोरलाय र' थ' लोगोफोरा आंना सफैनानै दं ओइलाय गारियावहाय ओमफ्राय दा सोर फैदोंथाय आंबो मिथिजोबा नायनोसै आरो सोर फैदोब्रा हाबाब आया मेरि क्रिसमास ओइ सार लाम्बु आंबो इउटुब मास्टार जाबायना बेखायनो मेरि क्रिसमास दे मेरि क्रिसमास फंबाय सना बिराद गोजोननाय मोनबायलै आन्दाय फैनो माने नोंसोर आन्दायखागोन लामाया बैजोंसोखा नालाय मेन लामायाबो नङाथ' ओमफ्राय दाथ' बेक खालामनांसिगोन आंबो गाखोस्रालायनोसै आरोना ससे बिथांमोना जाहैबाय केबि फिल्म प्रडाक्शननि लिडारफोर आरो मेम्बारफोर आरो ओमफ्राय नोंथांमोना सिनाया नङा सिनायखायो आसुरित कमेडि माने बायदि माने भिडिअफोर बानायलाबायो सर्ट भिडिअ माबा बायदि ओमफ्राय दा बिथांमोना सफैबाय बिराद गोजोननाय आराम मोनदों आरोखि ना फार्स्ट टाइम न' दे ओरै बानायदो दा बै लामाजोंसो गिदिंनाय जायो औ बैजोंबो थांजायो मोनसे ओमफ्राय खिन्थु गाज्रि आरो लामाया गारि फिसाना ओमफ्राय जों खारलाबा ओरै थाङोमोन खारला सिगां खारदोंबा बैलाय बेजोंसो थ' लोगोफोर सफैबाय आरोखि ना ब्लार जादों औ जायगोन न' एसे गरमाव थाबा अरजादा हेलौ लोगोफोर जोङो दायो आलासिफोरखौहाय सासु माबा माबि जाहोखांबाय आरोखि ना
ओमफ्राय दा सासे आलासिया सफैयाखै दाबो सफैदोंमोन मानसिया एसे आन्दायस्रोलायनानै थांब्रेदों आरोखि दा बेखौ नेगासिनो नंगौ ना लोगोफोर नंगौ होनदो फाय भिडिअ बानायदों एकदमबारे बहुत गोजोननाय थाबालै सार खनसेबाव औ र' जिरायनो माने आं बे बुस्थुखौ लांजोब्बाय आं फैहाय फै औ र' मोनबाय फैसाया दे 지금 찾아봐 오 소리 부르는 거 송신아 이게 나 버시맨 그라마라 खेबावला आंनि 맞다 이거 작은 안 들리가 아 못나게 하이 No, see, baby, come play. No. Hey, cameraman, 오바. 보리 자크. 자, 레시리 구북친 바이. 이거 보자. 파스포트 바이지 괜찮으시겠나? 파스포트. खेबनादो खन्थाइ खेबनानै आदा नंदो नोंनि जों खेबना होब्रा बिनि अनगायै आदा जों नायलाय ele vamos lá. बाजि जों उनाव मादो Đây là mình xem, con đây con Oni. बैसो दंनो खेबग्राफ्रा जानलै मारै खेबखोना बिथिंबो नायनायानो जायाखैना देखायदो औ देखायदो सानैजों खेबदोब्रा बेयाव गोसो दंना आंजोंबो आयौ बे बाजिया नुलाजि दे लादो थाफैजोबदो अ दे नङाबा दुखु मोनलायलाय बायदिया खायनो खायदि दिनै बिराद मोजां समाव फैफ्रांदों मोनसे माबायाव मोजां सारनि गारियाव दे ओइ फैदो बिदाय लादो हा नोंबो खेबो दा मोननै आं नांला दे हाब गारिखौ सयथि मोजां नुमारोलै ओरैला गुवारला मोजां खेब्रा बै दोनथ'ब्रा मा मोननै ना बे बेलेग बुस्थुआ दे बे बेलेग माने हेलौ देनां दंखायोसो दा गैया सार एकदम गैया दा दे मा खम दाम गारिनि खाथियाव लाबाय थाखोब्रा थांबा दे प्रग्रामफ्राव लेंहरा बैसागुआव जिफोर होनो गोसो जायो आं बैसागुआव थांनो लिंहरसै जानला मोनला हिनजावफोरखौल' लिंहरो